खुलुमबाय लोगोसे आंनि बड' एजुकेशन 19 चेनेलाव बरायनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान जीके सोंनायजों लोगोसे फिननाय लाबोलायबाय आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन सोंथिखौ जागायनायनि सिगां आं मोनसे फोसावथाय होनो सिगांदों बेनो जाबाय आं गोदानै मोनसे इउट्युब चेनेल खुलिबावदों लोगोफोर बेनो जाबाय बर' हेडलाइन आपडेट आसा खालामो नोंथांमोना निश्चय बे गोदान चेनेलखौबो सापर्ट खालामगोन लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होना होगोन आरो जुदि नोंथाङा दिनैसो गोदानै बे चेनेलाव हाबदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां बिदिब्ला जागायनोसै Question number 1 कुमार भास्कर बर्मननि समाव सोर सासनगिरिमोन स' बेनि कारेक्ट एन्सार जागोन मा अप्शन नम्बर बी हर्षवर्धन Question number 2 हाराका ट्रेडिशना मा जातिजों सोमोन्दो गोनां स' बेनि कारेक्ट एन्सार जागोन मा अप्शन नम्बर सी नागा Question number 3 पोंगल फोरबोआ भारतनि बबे रायजोनि स' बेनि कारेक्ट एन्सार जागोन मा अप्शन नम्बर सी तामिलनाडु Question number 4 बिसुदिमा फोरबोखौ बबे हारिया फालियो स' बेनि कारेक्ट एन्सार जागोन मा अप्शन नम्बर ए दिमासा नोंथांमोना फेस्टिवलनि सोमोन्दै मोजाङै फरायना लाथार मोनसेबाबो कमन फैखागोन स' नोंथांमोना सोरबा कमेन्टबो खालामदोंमोन दि प्रिभियास इयारनि कुइसन लाबो आरो सोरबा कमेन्ट खालामदोंमोन दि दिल्ली पुलिसनि लाबो होननानै स' दिनै आं जा कुइसन नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों बेनो प्रिभियास इयारनि कुइसन भिडिअखौल' नोंथांमोना स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां आरो आं खावलायहरनो सानो जे भिडिअ नायनायजों लोगोसे नोंथांमोना नट्सबो बानायना लाफानाया जोबोद गोनांथार जुदि नोंथांमोना भिडिअ नायनाय समाव नट्स बानायनो उसुबिदा मोनोबा बा मोजां मोनाब्ला नायनोल' लुबैयोब्ला टेलिग्रामाव जइन जाना PDF लानो हागोन स' टेलिग्रामाव PDF आगारनानै होयो जोङो आरो गोसो होना थियारि जा दानिफ्रायनो अब्लानो सानसे जाफुंसारगोन दानि टप कम्पिटिशनाव हार्ड वर्क खालामनाया जोबोद गोनांथार लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना जेरावखि थानानै भिडिअखौ नाया मानो नट्स बानायनो हानायनि थाखाय नोंथांमोना फिसा पकेट डायरी ला प्लास गंसे कलम ला बेनि उनाव भिडिअखौ चालु खालाम स' नोंथांमोना जाफुंसारैनि जेबो खोथायानो गैया स' बेनिखायनो नोंथांमोनहा मोजाङै गोसो होनानै थियारि खालाम आरो रिभिजन खालामफिननाया गाहाम रिभिजन खालामफिननो थाखायनो नोंथांमोनहा नट्स खालामनानै लानाया गोनांथार दानिया फैदो कुइसन नम्बर 5 खाजुराह' मन्दिरा सोर राजफोलेरनि समाव लुजानायमोन स' बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नम्बर डी सान्देला डायनास्टि नोंथांमोनहा मिथिगौना बे मन्दिरा बबेयाव दङ कमेन्ट खालाम सार्चआव गासै दरबेसे हादरा सोद्रोमा हिसाबै दङ सार्च SAARC बिनि फुल फर्मखौ मिथिगौना नोंथांमोना फै गिबियाव बिनि एन्सारखौ मिथिनानै लागोननि स' बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नम्बर सी बे जोबोद इम्पर्टेन्ट कुइसन लोगोफोर स' सार्चनि फुल फर्मआ जाबाय साउथ एसियान एस'सिएशन फर रिजनेल कम्पिटिशन्स स' बेनि मेम्बार कान्ट्रिसफोरा बेसेबां 8 स' 8 मेम्बार कान्ट्रिसफोरा जाबाय आफगानिस्तान बांलादेश भुटान इन्डिया मालदिभ्स नेपाल पाकिस्तान आरो श्रीलंका आरो सार्चनि हेडक्वार्टारा नेपालाव दं आरो सार्चखौ गायसनदोंमोन 8 डिसेम्बर 1985 आव ब्रिक्स BRICS आ मा फोरमायदों करेक्ट एन्सारा जागोन मा अप्शन नम्बर बी ब्रिक्सआ मा फोरमायदों बेखौ नायदों नोंथांमोना बी जों ब्राजिल आर जों रासिया आई जों इन्डिया सी जों चाइना एस जों साउथ आफ्रिका बेयो जोबोद इम्पर्टेन्ट कुइसन ब्रिक्सनि गासै मेम्बार कान्ट्रिफोरा जाबाय मा मोनबा हेडक्वार्टारा दं सांहाई चाइना 15 ब्रिक्स साबमिट 2023 आ जादोंमोन साउथ आफ्रिकायाव Question number 8 नील आर्मस्ट्रंगआनो अखाफोराव आगान हैजेननाय मुलुगनि गिबिसिन सुबुं नोंथांमोना मिथिगौना मा मायथाइयाव बेयो अखाफोराव आगान हैदोंमोन स' फिननायखौ कमेन्ट बक्सआव हर इसर'आ
माजों सोमोन्दो दं? स' बेनि कारेक्ट एन्सारा जागोन मा अप्शन नाम्बार बि स्पेस रिसार्च। इसर'नि सोमोन्दै मोजाङै फरायना लाथार, आनजादनि थाखाय सोंथिफोर जाथारगोन। देग्लाय डिसक्रिपसना लिंकआव होनाय दङ। Question number 10. सौरि सौरा जांख्रिथाया माब्ला जादोंमोन? स' बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार ए 1922 उत्तर प्रदेशआव 4 फेब्रुवारि 1922 आव जादोंमोन।